मा होनखो नों? बेरायनो फैदों हा? सेंग्रा लानानै? मा आं खिजाबा नोंबो जाफागोन नामा? आं खुवायाव बारजुमना गोग्लैबा नोंबो गोग्लैफागोन नामा? हा? हाला हाथायफोरानो बायनानै रज'फिनदोंना फिनाखै? हा? बिमानि गाइखेर जानाय आहारखौबो माला गारखो? गोसो थोलायनो मोजां मोनलायनो सोलोंनो फैदों नोंसोर पार्कआव दानिफ्रायनो फरायनो गारनानै। ओरैलाय नोंखौबो नाङा हमारा जाबु नाङा। ओइ सोमस्रि हेगार मेगार बेयो आंनि आरो बिनानावनिसो खोथा नों गेजेराव दाहाबखाव। थेवबो हमारा जा बे उन्दैसो बेखौ दाबु। उन्दै ना उन्दै होननानै बेबायदि हेगार जाया नोखाय उन्दै होननानै माबायदि खामानि मावफैदों पार्कआव फैलायनो लिलिमाय खालामफैदों गोसोथोलायनो फैदों हा? उन्दैसिनफ्रासो बांसिन दुस्त जायो मिथिबाय ना? नङाबा नोंखौबो होगोनसां। नांगौबा आंखौनो बु हमारा जा थेवबो नों सागैखौ दाबु। बा सोमस्रि गियाननि रानि मा होनगोनलै बेखौबो। आरो सिनेमाखौ मोजां नुफुथारदों। ओइ कुरकुरि दंना गैया गैयालाय दिहुनलाय कुरकुरिखौ। ओइलाय नाय ओइ कुरकुरि नङालै तेरे मेरे तेरा मेरासो। जायो बुस्थुआथ' एखेयानो ना। है नामखौल'सो बेलेग दोनदों दा बाद दे। औब्रा कम्पानिफ्राबो बाख्लाजोंनो बुरखायो जोंफोरबायदिखौ। ओइ सोमस्रि हेगारगोना हेगारालै नों? हमारा जा हामाना बेबायदि दाबु। आदा नोंखौ आइनोसो खोन्थाना होगोन र' आंखौ बुनो नागिरनाया। आंखौलाय मा खोन्थानो नोंलाय? नोंबोथ' सिख्ला लोगो हमनो फैदों पार्कआव। आइनाव बाइकआव थाव सोनो फैसा बियै। मा होननाय जादों भाइ? दालाय थाव सोनो फैसा बिया नों आइनाव ओमफ्राय आंखौ दाय जादों। आंनि खोथाखौ बादो मिथिबाय? बैसोआनो मा जादों नोंसिना? हा? गोसो थोलायनो मोजां मोनलायनो हा? वाट्सएपआव स्टेटास दोननो फेसबुकआव पस्ट खालामनो हा? बेफोरखौसो रोंगौ नोंसोर नङा होनलाय? आंनि जिउ आंनि किसना होनलायलायनानै बेफोरखौ दोननोसो मोजां मोनलायनो फैयो नोंसोर बेयाव नङा होमबा? ओमफ्राय साननैसोनि उनाव मोदैजों लाबजों हो सिंगोल लाइफ स्पेस होनलायलायनो होबोनि नामालै? हमारा जा नाङा बुबाथाय मानसिफ्रा अख्रासिनसो जायो बेनिखायनो मोजाङैसो बुजायनांगौ। हाबां ओरै फै अलगथ' जाम्बि गथ' बायदि जालागासिनो इथिं फै इथिं जिरायलाय बरिया नुथारदों सिनेमाखौ दे जिराय। ओहो माबायदिखा मालाय नांलायनायखौबो मोजांसो नुयो नोंसोरो। जायखिजाया नायदोल'ब्रा इन्जय खालामदो जिराय। ओइ नों आंजों बिगुर खुजानो लुगैदों ना बेयावनो गसंना थाबाय थागोन हा? नुबाय माबोरै खिथ' खिलानानै खारदों? एबारनिफ्राय नुबावथों आं नोंखौ सेंग्राफोरजों बेबायदि पार्कआव बेरायनाय मोखां गन्थं स्लिम जालायनाय बुगोन आं नोंखौ मिथिबाय? माने इसिबां रायखो दे हमारा जा नोङो बिनानावखौ? रायाबा बिसोरखौ बेबायदि खुला हेगारना होजागोन नामा हा? मारा जा गावनिखौबा बावबाय बियो गावनासो खुदुंनो लुगैलायनाय। साम' सोबनाय बायदि सब नामा? फाग्लासोलै बिना फैसानि खुदुंलायनाय नायनो नंनायाबो। खम जाला बे फाग्ला बिदिजों जायोसो जाबाय। साला सुवादफोर सिरि था नोंसोरो। जायफ्रा बिनानाव दं बिसोरसो मिथिगौब्रा नोंसोरलाय मा मिथिनो? नोंनाबो बिनानावा साइसथारब्रा। सना दादेना ना मानाय नोंनि बिनानावा हिरा नांदेना ना मानाय नोंनि बिनानावा। मा होनखो नोंसोरो? आंनि बिनानावखौ लानानै मेथाइ खनदों नोंसोरखौ गारलां। बोराय मोनदों आंखौबो बुना नायनि होमबासो मिथिगोन नों बोरै मोनदों। ओइ उल्था-फाल्था हा साला मालायनि बिनानावखौ एदावनो लाजिया हा? अब्लालाय नोंलाय मालायनि बिनानावखौलाय मानोथो गोसो थोदों? औब्रा सोमस्रियाबो बिदा दङना। नोंसोरखौनो होबावनोसैलां। माबायदि हमारा जा बुनांला। मा लाइफलै बे हा? मोनसे सानो मोनसे जायो मोनसे जाफुंबा मोनसे उल्था जानानै होफिनो मा जागोन? नांलाय खुदुमलालाय आं बे जोनोमाव खुदुमनोनो मोनखाला जाहैबाय बर' हिनजावफोरखौ बेनिखायनो मिया सिख्ला बैसां सिख्ला आदि सिख्ला हो मुसलमान सिख्ला बांगाल सिख्ला सावथाल सिख्लाफोरखौसो खुदुमहैनोसै आं। आल घन्टानि खुदुमनाय नांलाय आंनो। मा जाबावगोन बे अमा राजाजों? मा जानो आरो नै जोंहा बिना फैसायाव खुदुमनो नायनो फैनाया नै दाम जाबायसो। नोंसिनाबो जायो आरो मालायनि बिनानावखौ एदावनाया? आंहाबोथ' मालायनि बिनानावखौ एदावो खुदुमनो नागिरो गावनि बिनानावा बिनानाव मालायनि बिनानावाबो बिनानाव नङा। औब्रा मालायनि बिनानावखौबा एदावनो नागिरो
गावनि बिनानावखौबो एदावहोआ मेथाइल'सो खनथारदोंमोनलै जाबाय बिदाफोरालाय रागा जोंखागोन ना गावबा गावनि बिनानावखौ गावनि सिगाङावनो जुदि जंखायोब्ला मेथाइल'सो खनथारदोंमोनलै बेयावबो दायब्रा औब्रा दस्ति बिना फैसानि फिल्म नायनो फैनायनि साजा बियो आरावना खुदुमलायनाय अमरा ओइ बादो नायालै एबार गावनो फुदुंलाय मोनोब्ला दुमफावखौ दागाबसै फैग्रोथोंल' र' नोंदाया होगोन आं दिनै बेखौ हासिबजोंनो फैथों बे सैमानि आथिङा गाहार आं दिनै बेखौ आइ ओंखाम उखैबाय आं ओंखाम दङ ना फै जाफैयाबा फै नोंनो संनानै दोनदों आं गोथाव दाउजों अमाजों नंगौना नङालाय हासिब दिन्थिलाबायखोलै ओंखाम नांगौ नोंनो ओंखाम नांगौ हा सैमाजों बायदि सुन्दावहैनायाव रावबो जेबो जाहोआखै नामा नोंनो सिख्लाफोर लायै बेरायनोबा थाखा फैसा ओंखारगोन थाव सोनोबा फैसा गैया हा बिमानिफ्राय फैसा लाङै सिख्लाफोरनाव गारबि थाग्रा नोङो सोर खिन्थानाय नोंनोलाय आंनो नुथारदों आंनो नुदों सिख्लाफोरजों बेरायनाय खालि सिख्ला ना खालि सिख्लानि थान्दायावनो थैगोन अमा राजा आच्छा बे निंगिनिया आंखौ एरनासो होदों आवासो सोरबा सेंग्राजों आखाइ हमलायलाय जिरायनानै दङमोन बेखौ नुनानैसो आं बेखौ रायदोंमोन दा बिमा बिफानि सायाव गोथावनो देनां गावनि हटेलाव जानांबासो मिथिगोन दा लाजिया मावनो दांनो रोङाखै सिख्ला गोसथोनाय धान्दारा दानो हा सोर हिनजावा गोसथोयो नोंखौलाय सोर मेगन गैयि हिनजावा बाइकखौ नुबानो गोसथोयो सिख्लाफोरा बे बाइकखौ सिख्ला लाना गिदिंनोसो बायदोंमोन आरोना नोङो र' दा सावनासो होनां बे बाइकखौबो दार आयै आंखौ जेसेबां हायो राय खिन्थु आंनि बाइकखौ रायनाङा बाइक आंनि जिउसो जिउ बाइकआ जिउबालाय बाइकखौनो लाना थाबाय थादों ना मानोथो ओंखाम नायगिरदों आच्छा आंखौ बिदि रायथारबाय हाय नोङो हा दिनै आंखौ बिदि होनथारबाय गावनि फिसालाखौनो नै नुदोंना हासिबखौ नोङो नै बे हासिबजोंनो जारिजोबगोन आं नोंखौ आखला सोलायनोबा सोलाय मिथिबाय बा आयै फिसाजो निंगिनिखौ बांसिन अनलायो माथो फिसालाखौबो अननो रोङा फिसालानि खोथाखौ मानिबावा साला बिदिसोना देलै अनलायलायबाय था नोंसोरनो मोजां खामानि मावबालाय नोंखौलाय सोरथ' अना हा उल्था पुल्था खामानि मावनानै दिदिबाय थागोन गावनि दायखौ दोनखोमानो थाखाय बिनानावखौ बुफ्लादोंना नोङो हा सिख्ला लायै बेरायग्रा मोनबावगोना नों नै दिनै बाइकखौ दिनैनिफ्राय मोजां खामानि मावबाबो रायसो नों आंखौ आं रायबाय थानाय सानसे बेलासि नोङो नोंनि फिसाजोजों गारनानै थांगोन र' अब्ला आंखौ बुंनाङा दै नङाना सालाखि बिमानि सिगाङाव एरनानै होदोंना नों एरदों सोर एराखै नैबे नोमाया मिन्थिजोबो मिन्थिबाय नों बुंलायनाङा थां जल्दि मोसौआलाय थां बा नों आइनो एरनानै होफैलायदोंना हो नोंलाय मानो रायनांगौ आंखौ बिनिखायनो बुंबाय आरो र' नों बिमानो एरनानै होग्राना नोंखौ गारां देलाय आंबो गारा नोंखौ आंबो बुगोन नोंखौ उल्थासोबावना नों बुवाबाबो बुनाय नाम मोनदों नोंखौबालाय एबार गारनाव गैखायालै बुनायनि नामखौ लाखानोसै बुखानोसैबो आं आयै ना गाराब्रा नोंनि खानायखौ बोसोजोबना होगोन आं नोंखौ बुदों होननानै बुंबाय थायोना बुवाखैबाबो दिनै गाराब्रा आं नोंखौ आंखौ एरनानै होबा बोरै मोनदों दासो आइले जाबाय थादोंमोन ना आइनि फिसासाला माथोलै मानो दांखौ बुवाबाबो बुदों होननांगौ आंखौलाय मानो सोबाखौ बे जाबावाखैथ' आरो नांबावगौसो नोंनो मिथिबाय उदां बेरायनाय जाग्रा सिख्लाफोरनि खिथु खारग्रा बिनानावखौ रायनो बुनो फैदों नोङो बारा आंखौ बुबाय थानालाय आयै आंखौ जिबायदि रायबाय सोबाबाय नोङो हो नैबे नोंनि फिसाजोआ सानसे नोंखौ नोंनि गन्थ'आव हास'नानै खारबा आंनि दाय गैया मिथिबाय आंनि फिसाजोखौ मिथिखायो आङो नों खोथा बुंना मिथिबाय अमा राजा आंखौ बुदोंना सोबादोंना न'आवनो फै आं थां बहा थांनो इदिसो होनमारदों आं फैनाङाना दे जायो